मुनमुन ब्रह्मआ बबाव थायो बेखौ गामिनि रायजोफोरानो मिथिया। गामियाव बबेयाव थायो मिथिया, गामियावथ' नुखाया बेखौ। थेखायावबो मोननायखौ जों नुवा जोंखौ। नांगौ समावबो मोनफेराखै, दिनैसिमबो जोंजों मोजाङै रायज्लायफैयाखै मुनमुन ब्रह्मआ। मुनमुन ब्रह्मनि सायाव सानबान्दा गामिनि थागिबिफोरनि गोख्रों अजद। राजनिति हिसाबै बिथांखौ नोंथांमोननि गामिनि मुनमुनखौ नोंथांमोना मोजां मोनासै? मोजां मोनाखै, दिनैसिमबो जोंजों रायलायाखैबो, गामियावबो गाहैयाखैबो बे। से नं बतझ'रा बियाबनि सिङाव थानाय सानबान्दा गामिनि थागिबिफोरा गोख्रों अजद होनानै माखासे बाथ्राफोर बुंथिदों मुनमुन ब्रह्मनि सायाव। 17 बोसोर खुंथाय गोहोआव थानानैबो गावनि गामिनि लामा सामाखौनो मावाखै आरो गामिनि मानसिफोरखौबो माइगाब जुजाय खालामबोदोंमोन मुनमुन ब्रह्मआ। सरकारा मोजां खुंगोन, ओमफ्राय गोदोनिया 17 बोसोर खुंदों, होमबाबो दा लामा सामाखौ मोजां खुंलाङाखै आरोखि ना। आरो जेखौ मोननांगौ बेखौबो मोनथायाखै, गैया। जायखौ नायदों जाय गैया, बेनो आरोखि। जायनि जाहोनाव दुखु मोननानै इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रसेन कुमार ब्रह्मखौ बिटिसि बिसायख'थियाव भट होनानै देरहासार खालामनो थांखि लादों। दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों सानबान्दा गामिनि थागिबि निरेन ब्रह्मजों लोगोसे गामिनि रायजोफोरा अजद होदों मुनमुन ब्रह्मखौ। बिटिसि बिसायख'थिया बोहैथि दाननि 22 अक्ट'खालि जानो थांगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानै गोबां राजखान्थि दोलोआ गावबा गावनि बियाबाव गोख्रों खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो 1 नं बतझ'रा बियाबनिफ्रायबो प्रसेन कुमार ब्रह्मआबो इउपिपिएल दोलोनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन। देरहानांगौनि थांखिजों रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां सावरायलायनाय आरो लोगो हमलायनाय हाबाफोराव मुखुब जागासिनो दं प्रसेन कुमार ब्रह्मआबो। फारसेथिं मुनमुन ब्रह्मआबो 1 नं बतझ'रायाव बिपिएफ दोलोनि बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोन। 1 नं बतझ'रा बियाबनि सिङाव थानाय सानबान्दा गामिया मुनमुन ब्रह्मनि असे गामि। असे गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय मुनमुन ब्रह्मआ जेबो रोखोमनि जौगानायनि हाबा मावाखै होननानै फोरमायदों सानबान्दा गामिनि थागिबिफोरा। जायनि जाहोनाव दिनै सानबान्दा गामिनि रायजो राजाफोरा मुनमुन ब्रह्मखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव गोरोबफैनायखौ नुनो मोन्दों। जेनेबा दानि सरकारा मोजां खुंगोन, ओमफ्राय गोदोनिया 17 बोसोर खुंदों, होमबाबो दा लामा सामाखौ मोजां खुंलाङाखै आरोखि ना। आरो जेखौ मोननांगौ बेखौबो मोनथायाखै, गैया। जायखौ नायदों जाय गैया, बेनो आरोखि। जों ओंखायनो मोजां मोनाखै बेखौ। बेनि थाखाय जों इउपिपिएलआव जगदान। दिनै साबेसे जगदान जाखो? दिनैहाय जोङो 19 जन। औ। आरो फैबावनांगौ दं नामा? आरो दंबावो, माखासे दंबावो, फैबावगोन, गाबोन समफोरनि लागैनो फैगोन आरोखि बे कारेक्ट एकदम 100। राजनिति हिसाबै बिथांखौ नोंथांमोननि गामिनि मुनमुनखौ नोंथांमोना मोजां मोनासै? मोजां मोनाखै, दिनैसिमबो जोंजों रायलायाखैबो, गामियावबो गाहैयाखैबो बे। गामियाव थायो ना थाया? गामियाव बबेयाव थायो मिथिया, गामियावथ' नुखाया बेखौ। थेखायावबो मोननायखौ जों नुवा जोंखौ। गामिनि मानसिजों मोजां गाज्रि सावरायनायाव बाहागो लाफैदों? गामिनि मानसिल' नुवाखै जों।